29 फेमिलिनो फरेस्ट राइट एक्टनि आन्डाराव लेन्ड टाइटेलमेन्ट होनाय जादों। आङो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन होदों, हामलायनाय बावदों। बिथांमोननि जिउआ, बिथांमोननि फेमिलिया, बिथांमोननि न'खरा इयुनाव गोजों जाथों, जौगाथों, बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि डिमान्डमोन, बर' रायजो राजानि डिमान्डमोन जे जेसेबां जोंनि सुबुंफ्रा फरेस्ट ओनसोलाव रायजो जादों बयबो हानि मोन्थायखौ मोननांगौ। थांनाय सरकारनि दिनाव बेखौ माखासे राजनिति खालामनाय जादोंमोन, इलेक्सन फैबा फर्म रानो, सार्भे खालामो, नाथाय होआ। नाथाय जोंनि सरकार फैनायनि समाव दायो बोसोरथामाव 1 लाखनिख्रुइ बांसिन फेमिलिनि लेन्ड प्रब्लेम, हानि प्रब्लेमखौ जोङो जेंनाखौ जों फोजोबबाय। आरो फरेस्ट ओनसोलावबो गोबां रोजा रोजा सुबुंनो दिनै हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। जोंनि बे ओनसोलजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलावबो हानि मोन्थायखौ होनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो फैगौ बोसोरनैयाव जोङो मिजिंथिदों 90% जोंनि जायफोर रायजो जानानै दङ फरेस्ट ओनसोलाव बिथांमोननि हानि जेंनाखौ जों फोजोबजोबगोन। मानोना बे हानि जेंनाया थानाय माने बिथांमोना गोबां जेंनायाव थायो। जायफोरा हा गैया बिसोरो PRC मोना, बेंक लन मोना, गभर्नमेन्टनि कुनु सुबिदाफोरखौ मोना, बिराद उसुबिदायाव थानो गोनां जायो। नंखायनो बे मोनफ्रोमबो फेमिलिया बेबायदि जेंनानिफ्राय बिथांमोनखौ उद्धार खालामनो थाखाय जोंनि फरेस्ट EM रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव, जोंनि रेभिनिउ, बिथाङा रेभिनिउबो EM, बे बिथांनि दैदेननायाव जोंहा डिपार्टमेन्टआ खोब गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। आरो फैगौ बोसोरनैयाव आं मिजिंथियो मेक्सिमाम जेंनाखौ जोङो सल्भ खालामनो हागोन आरो बे जोंनि रायजो राजाफ्रा हानि जेंनानिफ्राय बयबो उदां जानो हागोन। PGR बे हायाव माखासे जेंना दङ, बेखौ जों नायगासिनो दङ। नाथाय बे ओनसोलनि जेंनाखौबो जों फोजोबगोन, सिलिं सारप्लासनिखौबो फोजोबगोन। आरो जायफोर जायफोरखौ लेन्डलेस होननानै दङ, बे लेन्डलेसफोरखौबो जों सार्भे खालामबाय थादों। गमामायैनो लेन्डलेस नंगौना नङा, बिथांमोननि जेंनाखौबो जों फोजोबगोन। जोङो जेरैखि जाया हानि जेंनाखौ फोजोबजोबनो थाखाय सानदों। आरो जायफोर दिनै हाफोरखौ आवग्रिना दङ नाङा बाङा, बै ओनसोलखौबो जों नोजोर होदों। थांनाय सरकारनि समाव बेवहाय कुनु पारमिसन गैयाजासे, कुनु फर्मेलिटिस गैयाजासे हाजार बिगा साहा बागान बायदिसिना बानायना लादों। बेफोरखौबो जों नोजोर होगासिनो दङ। दा गासैखौबो सल्भ खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, 2 हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 600003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।